मोयलबाई जों साबिनाजाक संगतां मनोजों पाइथा खुलुमु दियैमों सुरिमों बुंनाय जागो मोखां थाइसा लुगजोंलायफैयानि समय लानालाय जागो बनि बाङै जे तिनि सखैजानाय आनि मोयलनि भरक पलाक था पलाक बुरी मताई चिंतिले तंगजर पलाक था आरन बिथिङो कर्मी अंगमानो असाय अंगमानो जाय बालनाय दरिया अंगमानो रेनाजाक जत्त सखैजा ताई गजा सुवारिनि भूमिका नागै काटंखा जाखे मोयलनो सोनारय गणरय तंनाय सखैजा बरनो पुइला मोयलनो पक्ष तेथेंनि आं फायफ्ले हामबाय खुलुमो दियैमों रजागो पुइला लाजाक मुंगो रजागो तेर बिसिङो तिनि मध्यम पद जे तिनि मयाल जे असाय दीर्घदिन